क'क्राझाराव गंसे दालांखौ लानानै राजखान्थि। बिपिएफनि समाव लुनाय दालांनि खामानिखौ बन्द खालामबाय इउपिपिएलआ। राजखान्थिनि फाखनाव गोग्लैनानै हेकाइपारा मासुवा घाटनि गौरां दैमानि सायाव लुफुंबाय थानाय दालांनि खामानिया बन्द। थांलाय फैलाय खालामनायनि थाखाय जेंना जादों गं 7-8 गामिनि रायजोफोरा। मख'नो गोनांदि थांनाय 2019 मायथाइयावनो क'क्राझार सानजा बिएफनि सिङाव थानाय हेकाइपारा मासुवा घाटआव बै समनि बिपिएफ दोलोनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मनि नुजाथिनायाव बिपिएफनि आफादगिरि अदेबानि बै समनि बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि आखाइजों गौरां दैमानि सायाव दालां लुफुंनायनि अन्थाइ खाम्फाखौ गायसनदोंमोन। लोगोसेनो बे दालांनि लुफुंनाय खामानिया थाद'नाय गैयाजासे सोलिबाय थादोंमोन। नाथाय सोलायनायनि मुङै बिटिसि खुंथायाव प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि दोलोनि जथाय सोरखार फैनायनि उनाव राजखान्थिनि फाखनाव गोग्लैनानै बिपिएफनि समाव बानायजेननाय बे दालांनि खामानिखौ आबुं जास्लाबैयावनो बन्द खालामनानै दोनबाय। जायनि जाहोनाव जेंनाजों हान्थिबोनांबाय थानाय हेकाइपारा, बौजाबारि, हरिनागुरि, कालापानि, खालितबारि, बागमारा, नयापारा आरो जावलियापारानि गोबां रायजो राजाफोरा बिटिआर सोरखारनि हेंथायै धर्ना होनाय हाबाफारि लायो। लोगोसेनो बे धर्नानि गेजेरजों एबिएमसुआ बन्द खालामनानै दोननाय दालांनि खामानिखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौ होनना जिल्ला बेंगिरिनिसिम गांसे गोसोखांलाइ गथायो। ABM so long live!